बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि सिडली चिरां दख'र एबसुनि सिङाव गासै मोनब्रै बेसेन नाङै सोलोंथाइ मिरुखौ बेखेवदों। थांनाय 4 जुलाइखालि सिडली चिरां दख'र एबसुनि सिङाव थानाय मोननै दालाय आफाद फारियै खासिकत्रा दालाय एबसु आरो गुरुबासा दालाय एबसुनि बानजायनायाव सोलोंथाइ मिरुफोरखौ बेखेवो। मिरु एबसुनि बिथोन बादियै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बे हाबाफारिखौ खुंदों सिडली चिरां दख'र एबसुआ। 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनो गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि आयदाफोरनि सायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ होनायखौ जागायो। मोननै दालाय आफाद फारियै खासिकत्रा दालाय एबसु आरो गुरुबासा दालाय एबसुनि बानजायनायाव गासै मोनब्रै फरायसालिफोर फारियै गुरुबासा गोजौसिन गेजेरारि फरायसालि, सम्भाबती गोजौ फरायसालि, सिडली खासिकत्रा गोजौसिन फरायसालि आरो बामुनगाव गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ मिरुखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडिया नार्जारि, थुनलाइ नेहाथारि असला वारि, गेलेमु नेहाथारि समर नार्जारि आरो लोगो बुंथिगिरि जोंसार बसुमतारिया बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'र एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारि, लोगो आफादगिरि खोमथा मोसाहारि, नेहाथारि चक्र बसुमतारिजों लोगोसे दालाय आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि सिडली चिरां दख'र एबसुनि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै सोलोंथाइ मावबादा बेखेवनायाव गासै मोनब्रै फरायसालिनि फरायसाफोराबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मोनथाम फरायसालि सिडली खासिकत्रा गोजौसिन फरायसालि, बेनि उनाव सम्भाबती गोजौ फरायसालि, बामुनगाव गोजौ फरायसालि, गुरुबासा गोजौ फरायसालि, बे मोनब्रै फरायसालियाव जे सिडली खासिकत्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों दिनै बेखेवनाय हाबाफारि। दा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि, बे थांखि बायदियै दुलाराय आसामनि गेजेराव दाब दाब जे जिल्लाफोरनि बर' बिजों एबा सरकारि फरायसालिफोराव बर' फरायसाफोरनि थाखाय जे कचिं क्लास, गोलोम बोथोरनि बेसेन नाङै सोलोंथाइ होनाय बियो जागासिनो। दा बे हाबाफारिजों जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा सानफा एफा जे जोंनि सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बेखौ बाहागो लानायजों जोङो बिनि सोलोंथाइनि जे गुस्लायनाय बेखौ जोङो मोनदों बा जोङो सोलायदों होननानै जों बुंनो हादों। दा बेखायनो दिनैबो सिडली खासिकत्रा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बे दख'र आफादनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव जे गुबुन गुबुन आनजाद, जे स्पेसियेलि मेट्रिक आनजाद, बेवहाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै मोजां जाफुंसार जानो हागोन बेबायदि मोनसे आसा। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि नैबे गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा, बेवहाय साफ्रोमखौबो खावलायनायजों लोगोसे जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा बे गुसुं समनि गेजेराव मोजाङै फोरोंगोन बेबायदि मोनसे आसा खालामदों। जोबनायाव बेखौल' आसा खालामदों जे जोंनि सोलोंथाइनि जावरिखांनाय बे आयदाखौ लानानै जे सिडली चिरां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन बायदियै फालिबाय। दा बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफ्रा गाहामै सोलोंथाइ मोननो हागोन बेबायदि मोनसे आसाजों दुलाराय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै नुजाथिनो हानाय जे दख'र आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि मावथि लोगो आरो फोरोंगिरि महरै बाहागो लानो हानाय जे साथाम फोरोंगिरि बेवहाय
मोनथाम आयदानि साइन्स मेथ्स आरो इंलिश बे मोनथाम आयदानि फोरोंगिरि बिथांमोननिसिम आरो साफ्रोमबो नुजाथिनो हानाय फरायसुला फरायसुलि बयनिसिमबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि सासे मावथि हिसाबै नैबे समाव गाहाम हामलायनाय जासिदों। बेखिनि फोरमायनानै दोनथ'नाय जाबाय। बिथांबादि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गेदेमा दख'र आबसुआ जेनाखि गोलोम बोथोरनि दान मोनसे बन्द' समाव बेसेन नाङै होनाय बादा बेखौ मोननै मिरुआव बेखेवनाय जादों। मोनसेया जाहैबाय नैबे गुरुबासा मुलुगसोलोंसालि गेजेरारि फरायसालि आरो मोनसेया साम्फा गोजौ फरायसालि। दा नैबेहाय जेनाखि गुरुबासा मुलुगसोलोंसालि गेजेरारि फरायसालिनि जेनाखि फोरोंथाय बादा मिरु बाहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जेनाखि थाखो 9 आरो 10 फरायसाफोरखौ थांनाय गोलाव समनिफ्राय बे बन्द' समाव जेनाखि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ होबाय थादों। दा बेनि गेजेरजों जोंनि जेनाखि फरायसाफोरा नैबे बन्द' समाव माखासे थाखोआव हाख'यै फराफोरखौ आरो माखासे गावजों गाव फरायसाफोरनि गेजेराव माखासे सोंनाय फिन्नाय इन्टारेक्सन जालायनानै जाहाथे गियानखौ बायनो हायो आरो फैबाय थानाय समाव जेनाखि आनजादफोरनि साखाफारा जानाय बेखौ आवगायना लानो हायो बेबायदि मोनदांथिखौ बेबायदि थांखिखौ लानानै एबसुआ बेबायदि मावबादाखौ खुंबाय थादों आरो जों आसा खालामदों फरायसाफोराबो बे फोरोंथाय मावबादानि गेजेरजों गावसोरनि जेनाखि सोलोंथाइ लानाय बेखौ एसेबाबो मुलाम्फा मोनदों नुबोदों। थांनाय समफोराव बेबायदि मावबादायाव बाहागो लानानै फरायसाफोरा गाव गावनि जेनाखि आनजाद बेयावबो जाफुंसारनाय जों बेखौबो नुबोबाय थादों। दा दिनै जेनाखि गुरुबासा दालाय आफादनि बानजायनायाव बा खावलायनायाव फरायसाफोरा बाहागो लाफैनाय दा बे मोनसे मोजां जादों आरो बावहाय फरायसाफोराबो गावसोरनो गोसो जानानै सोलोंथाइ लानो फैदों बेखौ जोङो बरायदों आरो उननि समाव बे फरायसाफोरा जाहाथे नैबे मावबादाखौ फैबाय थानानै दालाय आफादनि बानजायनायनि जेनाखि थांखि आरो जेनाखि फोरोंथाय होनाय बेखौ जाफुंनानै मिजिं खालामदों।